खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोनि साख्रि मावनायफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां साख्रि मावनायफोरनि डिएखौ बांहोबाय रायजो सरकारा मिरु सरकारा 4% डिए बांहोनाय बायदि रायजोआवबो 4% डिएखौ बांहोनाय जाबाय आरो बेखौ 1 डिसेम्बर 2023 निफ्राय मोननो हागोन बेनि अनगायैबो 2023 नि जुलाइनिफ्राय 2023 नि नभेम्बर दानसिमनि एरियार डिएखौ समानै मोननै खोलोबाव होनाय जागोन गिबि 50% डिसेम्बर दानाव होनाय जागोन आरो आद्रा थानाय 50% 2024 मायथाइनि एप्रिल दानाव होनाय जागोन रायजो सरकारनि साख्रि मावनायफोरनि डिएखौ 4% बांहोबावनायजों दा गासै 46% सिम जाबाय आसाम केबिनेटआव बे गोनांथार थांखिखौ लानायनि अनगायैबो रायजोनि हा गैजायै नखरफोरनोबो हा होनो थांखि लादों मिशन बासुन्धरा 2.0 नि गेजेरजों रायजोनि मोनबा जिल्ला मरिगाव बङाइगाव गवालपारा डिब्रुगड़ आरो सनितपुरनि हा गैजायैफोरनो हा होनो थांखि लादों गासै 2538 हा गैजायै नखरफोरनो हा होनो थांखि लादों रायजो सरकारा बेनि मादाव मरिगावआव गंनै नखर बङाइगावआव 69 नखर गवालपारायाव 90 नखर डिब्रुगड़आव 1071 नखर आरो सनितपुर जिल्लायाव 1302 नखर गसाइगावआव गिख्रंथाव जाब्रबथाय गंसे गेदेर ट्राकआ सासे बर' आइजोनि आथिं थोंनै साजों खारदों जायजों गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों आइजोआ आरो गोब्राब थासारियाव बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों जोखोम जानाय आइजोनि मुङा प्रमिला ईश्वरी बिथाङा गसाइगावनि कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय खथालगुरि गामिनि थागिबि मोनजि साखा थानाय माल रोगाग्रा ट्राक गारियानो बिथांनि आथिं साजों खारलांदों फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथाया कसुगाव गरपेला फाग्ला दालांनि सायाव जादों सोनाब बंगनिफ्राय फैनाय TN34U1497 नाम्बार प्लेट थानाय माल रोगाग्रा गंसे गेदेर ट्राकआनो प्रमिला ईश्वरी बिथांनि आथिं साजों खारलांदों जायजों बिथाङा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों जाब्रबथाय जानाय लोगो लोगोनो पुलिसनो खौरां हरनायनि उनाव बिथांखौ कसुगावनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय गोब्राबथार जोखोम जानायलाय कक्राझारनि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों जायनाखि प्रमिला ईश्वरीनि नखरा रांखावरिनि आंखाल बेनिखायनो गोजौ फाहामथायनि थाखायबो लांनो हानाय नङाखौ लानानै दुखु फोरमायथिदों नखरनिफोरा गवायाव जानाय 37थि नेशनेल गेम्सआव बर' फिसाफोरा थाद'नाय गैयै जोंखांदों सानफ्रोमबो मेडेल देरहासारनो हादों बर'फोरा जेराव बक्सिं गेलेनायाव 75 केजि खथायाव फैलाव बसुमतारिया ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों आरो 50 केजि खथायाव काम्पि बर' बिथाङाबो ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों बिथांमोननि अनगायैबो गवायाव जानाय 37थि नेशनेल गेम्सआवनो अंकुसिता बर' बिथाङाबो सिलभार मेडेलनि थाखाय रोखा जाखाबाय दा बिथाङा सनानि मेडेलनि थाखाय गेलेगोन 66 केजि खथायाव नागालेण्डनि सन्जुखौ फेजेननानै फाइनाल गेलेनायनि थाखाय सायख'जादों बक्सिं गेलेगिरि अंकुसिता बर'आ बिटिआरनि खामानिखौ एबसु आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनो होआलासे बिटिआरनि बायजोनि थिकादारनो होनायनि गोख्रों अजद होदों थिकादार आफादनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिया प्रमद बर'आ मा सार्थआव अदेबानि मानि थाखाय बिटिआरनि खामानिफोरखौ एबसु आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनो होआलासे बिटिआरनि बायजोनि सासे थिकादारनो होजोबदों बेखौ लानानै गोख्रों सोंथि खालामदों बिक्रम दैमारिया माखासे फोरमान बिलाइखौ गावजों लोगोआव लाफानानै खौरांगिरि मेल खुंदों बिक्रम दैमारिया बिथाङा फोरमायथिदों दि कक्राझार जिल्लानि पिएनआरडिनि मोन 58 खामानिखौ सासे थिकादारनो होजोबदों जाय थिकादारा बिटिआरनि नङा बिटिआरनि बायजो बिलासिपारानि मेसार्स आसाम एजेन्सिनो होजोबदों कक्राझार जिल्लानि अनगायैबो उदालगुरि जिल्लानि मोन 52 खामानिखौबो बे कम्पानिनोनो होदों गासै मोन 110 खामानिखौ बिटिआरनि बायजोनि सासे थिकादारनो होजोबदों होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया लोगोसे बुंथिबावदों दि प्रमद बर'आ मा जाहोननि थाखाय बेफोर गासै खामानिखौ बिटिआरनि बायजोनि सासे थिकादारनो होजोबदों जेरावनाखि एनडिएफबिनिया सासेबो खामानिखौ मोननो हायाखै आरो एबसुआबो सोमावसारनायखौ दोनथ'नानै एसे नखर संसार जानो नाजायो खामानि मावनो नागिरो नाथाय बिथांमोनहाबो मोनसेबो खामानिखौ मोननो हायाखै जेराव सासेनोनो खौथि खौथिनि खामानि गासै मोन 110 खामानिखौ होदों बेबो बिटिआरनि बायजोनिसो थिकादार बेफोर खामानिखौ बिटिआरनि रायजो राजा बेखार सेंग्राफोर एनडिएफबि आरो एबसुनो हो अब्ला गोजोननाय मोनगोन होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया लोगोसे जाख्ल'नायनि सायावबो बुंथिदों दि फोरमाननि बायदिब्ला बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनायाव 3,55 लाख रां खरसा जादोंमोन नाथाय बेखौ दा फाहामनायावनो 2,80 लाख रां खरसा जादों जायखौ फाहामनायाव 30 निफ्राय 50 लाखनि बारा जानो नाङामोन बे जाख्ल'नाय नङाबा मा होननानै सोंथि खालामो आरो जेरावनाखि हाग्रामा महिलारिनि समाव बिपिएफआ
आयेन बेरेखायै जानला मोनला रां खरसा खालामनानै जाख्ल'नायनि अजद होदोंमोन। नाथाय दा प्रमद बर'आ मा सिस्टेमाव खामानिखौ मावदों बेनि फिननायखौ मा होगोन प्रमद बर'आ होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। आरो एमसिएलए थाग्रा न'ब्लां लुनायनि बेलायावबो 58 कोटि रांनि खामानिखौ एनइ इनफ्रा कम्पानिनो जाय गुवाहाटीनि मानसि बेनोसो होनायनि अजद होबावदों बिक्रम दैमारिया। आरो बेबायदि गासै खामानिखौ बिटिआरनि बायजोआव हरजोबोब्ला जोंनि बिटिआरनि बेकार सेंग्राफ्रा मा मावनानै जागोन, जायनि जाहोनाव बिटिआरनि थासारिया दा गाज्रि होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। बिसायख'थिनि भट होनाय जागायजेननायावनो आइडि बा बम बेफ्रुदों। फोरमायथिनो गोनांदि छत्तीसगढ़आव बिधानसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाया जागायजेनबाय, जेराव भट होनाय जागायजेननायावनो बम बेरदों। कनका बिधानसभा बियाबाव जादों बे बम बेरनाय जाथाया, जायजों कब्रा बेटेलियननि इन्सपेक्टर श्रीकान्तआ जोखोम जानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला छत्तीसगढ़नि माखासे ओनसोलफोर जेराव नाक्सालाइट बा माओइस्ट उदखारि हान्जाफोर थायो, माखासे ओनसोलफोरखौ नाक्सालाइट उदखारिफ्रा गावसोरनि आखायाव लानानै दोनदों। बेफोरबायदि ओनसोलाव छत्तीसगढ़ रायजो जानायनिफ्रायनो माब्लाबाबो बिसायख'थि जायाखैमोन, नाथाय बे खेबाव बिधानसभा बिसायख'थिखौ गिबि खेबनि थाखाय खुंदों, जायनि थाखाय बिसायख'थिनि सिगां 206 बेटेलियन, कब्रा कामान्ड' आरो सिआरपिएफ जथायै गोख्रों संदाननायखौ मावदोंमोन। बेयावनो बम फबनानै दोननायाव कब्रा कामान्ड'नि इन्सपेक्टर श्रीकान्त बिथाङा गाफ्रांदों, जायजों बमा बेफ्रुदों आरो बिथाङा बे बम बेफ्रुनायनिफ्राय खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हादों। बेनि अनगायैबो छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायावबो रैखाथि हान्जा आरो नाक्सालाइटफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादों। नाक्सालाइट उदखारि हान्जाया आवथायाव दोननाय ओनसोलफोराव बिसायख'थि खुंनायखौ लानानै गोख्रोङै संदानदोंमोन कब्रा कामान्ड'निफ्राय। बेयावनो कब्रा कामान्ड' आरो उदखारिफोरनि गेजेराव गोख्रोङै गावलायलायनाय जादों, जायजों कब्रा कामान्ड'निफ्राय 4 जोखोम जानो गोनां जादों आरो 5निफ्राय 6 उदखारिफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबाङानो जोखोम जादों होननानैबो मिथिहोदों। गरखा हारिनि भाइदस बा भाइफोटानि थाखाय रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय जाबाय। गरखाफ्रा जोंजों सोमावसारफादोंमोन, बड'लेण्ड सोमावसारनायाव मदद होदोंमोन। रांजों आरो गासै बिथिङावनो गरखाफोरा जोंखौ मदद होदोंमोन होननानै फोरमायथिदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। नाथाय बिथांमोना जोंनिफ्राय रां जेबो लुबैयाखै, खालि सन्मान लुबैदों। बेनिखायनो गरखाफोरनो भाइदस बा भाइफोटाखौ बिटिआरआव रेस्ट्रिक्टेड हलिडे बा बन्द हिसाबै फोसावनानै होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावदों दि गरखा हारिया आवगायलाङोब्लाबो जोंहा जेबो खहा जाया होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो गरखानि अनगायैबो अरियाफोरनि नवाखाइ फेस्टिभेल आरो सरनिया कछारीनि बागहाइ उत्सबनि थाखायबो बिटिआरआव रेस्ट्रिक्टेड हलिडे बा बन्द होनाय जाबाय होननानै फोसावो प्रमद बर'आ। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि जेबो सोलायनाय बा परिबर्तन जायाखै होननानै बेरेखा दोलोआ बुङो आरो नोंथांमोनहाबो जेबो सोलायाखै होननानै सानो, नाथाय बेनो सोलायनाय। मानोना बिपिएफ बा हाग्रामा महिलारिया बेखौ खालामनाय नङामोन। हाग्रामा महिलारिया हारि माहारिनि खोथा साना, नाथाय आं सान्दों आरो बेनो सोलायनाय होननानै बुंथियो प्रमद बर'आ। तामुलपुराव प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएलनि बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे जथुम्मा लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि इउपिपिएल दोलोनि बिबानगिरिफोरखौ लानानै इउपिपिएल दोलोनि साननाय हनाय, मावनाय दांनाय बेफोरखौ लानानै सावरायमेल खुंनाय जादों। जेरावनाखि बिटिआर ओनसोलाव सिगांनि समाव गोजोन थासारि गैयामोन, दा बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायनि थांखिजों बिटिआरनि गासैबो हारि माहारिनि जेंना, बर'फोरनि जेंना सुस्रांनाय, सिमा बारायनाय, बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि जेंना सुस्रांनाय, फरायसा, लाइमोन, आबादारि आरो बड'लेण्ड ओनसोलनि गासै बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों दावगागासिनो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। नेशनेल बा माहारि थाखोनि खौरां बिजों आरो रायजोनि खौरां बिजोंफोराव इउक्रेन आरो रासियानि गेजेराव जानाय दावहा आरो इजराइल आरो पेलेस्टाइननि हामास उदखारिफोरनि गेजेराव जानाय दावहाखौ जोबोद गोसो गुदुङै फोसावबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नाथाय जोंनि भारतआवबो मोनसे रायजोआव थाद'नाय गैयै दावहा जागासिनो दं। बेखौ बावनानै दाथां, मणिपुर रायजोआव दासिमबो थाद'नाय गैयालासे दावहा जागासिनो दं। फिन कुकी हारिनि हाथियार लाग्रा आफादा मयरांपुरेल मेथि गामियाव गुलि गावदों, जेराव गामिखौ रैखाथि होग्रा भलन्टियारफोराबो गुलि गावहरफिनदों। बेयावनो मोननै हान्जानि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादों, जेराव 4 जोखोम जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो थामनापबकियावबो मेथि हारिनि आबादारिफ्रा आबाद मावबाय थानाय समाव कुकी हारिनि उदखारिफ्रा फैनानै आबादारिफोरखौ आबाद मावनायाव हेंथा होफैदों आरो आबादथिलिनिफ्राय थांनो थाखाय बिथोन होदों। बेनि अनगायैबो आबादखौ अर सावनानै होदों, जेराव 1 लाख रांसोनि आबादा अरजों सेवहांगार जादों होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो इम्फालनि JN इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सनि डाइरेक्टर मिस्टार देबेननि थाग्रा न'आवबो मोनानि समाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा फैनानै
मोन 11 राउन्ड गुलि गावफैदों। बेबायदिनो मणिपुरनि खना खनला ओनसोलफोराव दासिमबो दावराव दावसि अदेबानि दावहा जागासिनो दं। सोनाब इम्फाल जिल्लानि खदांबद ओनसोलावबो कुकिनि हाथियार लाग्रा उदखारि आरो रैखाथि हान्जानि गेजेरावबो गुलि गावलायनाय जाथाय जादों, जेराव सा 9 जोखोम जादों आरो जोखोम जानायफोरनि मादाव 2 मणिपुर पुलिस होननानै मिथिहोदों। रिपर्टनि बायदिब्ला 2 फरायसाफोर गोमानायखौ लानानै रैखाथि हान्जाया संदाननाय हाबाखौ मावदोंमोन, जेराव फरायसाफोरनि मबाइलखौबो मोननो हानाय जादोंमोन आरो बे खामानियाव हाथियार लाग्रा उदखारि हान्जानि आखाइ थानायनि सन्देह खालामनाय जादोंमोन। बेखौ लानानै संदाननाय हाबाखौ मावबाय थानाय समावनो हाजोनिफ्राय रैखाथि हान्जानि सायाव गुलि गावहरदों। फोरमायथिनो गोनांदि मणिपुराव जानाय हारिनि दाङाबाजियाव दासिम 175 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो 1000 गोबाङा जोखोम जाबाय। बेनि अनगायैबो गोबांनि न' बांफोरानो सावजाबाय। चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बिजनी कलेज र'डआव थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमआ नोंथांमोननि थाखाय फिन मेगालन खुंनो आखायाव लादों। खम सुद होनानैनो बा खम डाउन पेमेन्टआवनो नोंथांमोनहा स्कुटि बा मटरसाइकेलखौ मोननो हागोन। 9,999 रां होग्रोनानैनो नोंथाङा टिभिएस स्कुटिखौ मोननो हागोन। 15,999 रां होग्रोनानैनो नोंथाङा टिभिएस आपाचीखौ मोननो हागोन। 10,999 रां होग्रोनानैनो नोंथाङा टिभिएस राइडारखौ मोननो हागोन आरो 6,999 रां होग्रोनानैनो नोंथाङा मफेड बा एक्सेल 100खौ मोननो हागोन। बेजों लोगोसे जायखिजाया स्कुटि बा मटरसाइकेल बायोबा बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोननो हागोन। लोगोसे सीट कभार आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन। नोंथांमोननो मिथिहोबावनो गोनांदि जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानैबो नोंथाङा गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनो हानायनिबो खाबु दङ। अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। बेफोर अफारा 5 नबेम्बरनिफ्राय जागायजेननानै 9 नबेम्बरसिम थागोन। बेनिखायनो नोंथाङा गोख्रैनो बागुरुम्बा टिभिएस श'रुमनिफ्राय बाइक बा मटरसाइकेलखौ बायनानै लाबोनो हागोन। आबुङै मिथिबावनो हास्थायोब्ला 7002132259 नङाबा 8638131734। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।